Hai guys, şimdi. Hey guys, खुलुमबाय दे खुलुमबाय नोंसोरखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायहरबाय होननाय जादों ओमफ्राय नों माम जासिगोन ना नों माम जासिगोन Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं दे नै हाय होनहर दे हाय गाइस होननो रोंबायना नोङो दे हाय होनदो दे खाखो दा नों माम जासिगोन नामा ए ओंनो होनलायथारबाय नांगौ बेखौ नांगौ ओरै लारिसो दोननांगौमोन अबेबा गोजान अबेबा खाथि जाबाय Ayo hanurnya aku santai malah. Kok mana ini goजान गोजानाव दोनदो मोनैनि जायगायाव खाथि खाथि दोनदोलाय खाथि खाथि ओइ माइ माइरं माइ माइरं हनै थालिरखौ दामहरसिगोन थालिर फायखारि जासिगोन गोजान जादों बेखौ दोनथ'दोलाय बारा खुगा माबायाव सोलाबाया जाबायदि दांजोब्बायहाय जाबाय फैसाखौ हानहरबाय आयौ खख'खौसो दांहरबावबाय गथ'आ जाबायना बै माइखौ दांहरदोंमोन जाबायलै ओंखाम मोनजानायनि बिमायासो दौग्रोनांगौमोननो बिमाय फैयाखै बैलाय जाबाय दै जायोना बिमाया बिमाय जायोना थिग जाफैबाय नुबायबोदोंमोन ओमफ्राय बे जाबाय दे फैदोल' आमा दुगैयाखैनो बाबानिखौ लादो नै काजु बादाम किसमिस आयौ आसामनियाव बिदि लाजोबखादों ओरैनो नामा ओमफ्राय दैखौ एसे होदो दे